आङो फार्स्ट टाइमाव जोंहा फिसाजोआबो खिदों आरो खिनानै सानैबो बिसोर गोबाजोबदों। ओमफ्राय गोबानानै बिसिनि उनाव बिसोरो माबायाव जादों आरो 12टायाव, ओमफ्राय आं 4टायाव जादों। दा जोङो बुट जानानैसो जानाय बायदि मोन्दों, माने जों बेलेग दिनाव सिगाङावथ' जायाखैना। बिनि समबारनि सिगाङाव जों जेबो जायाखैमोन ना। समबाराव नङा होमबा माबाया बिश्वकर्माया, बिनि हरनिफ्राय जाबाय माने 12टानिफ्राय फिसाफ्रा। ओमफ्राय बिनि उनाव आं जाबाय 3टायाव। सानबेसेसो सानथाम जाफैबाय। सानथाम जाबाय दिनैजोंसो सानथाम। डाक्टार गाहाया माने सिरियास नुनायखाय माने हगार हराखै आरोना जोंखौ। आंथ' न'आवनो थैसिगौमोन, एखेबारे जे खंख्रा खंख्रि जाजोबदोंमोन सेलाइन होनाय लोगो लोगो। ओमफ्राय मानसिफ्रा माबा नानानै होबाय आरोना, सामब्राम गुफुर फुदुंनानै नानानै होबाय। गासै साबैसेसो जादों नोंसोरनि गामियाव? जोंनि गामियाव दा फैनाय मानि 15 जनसोआनो जाबाय। आमलाय गुरि दैमुगुरि। बिश्वकर्मा फुजायाव बुट जानायनि थाखायनो जादों। बिदिनो जानाय बायदि मोन्दों आरोना। बिनि सिगाङाव जों जेबो जाखायाखैमोन आरोना। दा जोङो हाखु दाखु फैनायबो जाबाय। ओमफ्राय आरो हाथारलाबा जों गारि रिजार्भ लानानै फैबाय आरोना। आरो डाक्टार गाहायाबो हगार हराखै जोंखौ। डाक्टार गाहाया मा होनदों? बाबु माबा माबि ओंखारोना, हरिदम कलिता। डाक्टारा मा होनदों नोंसोरखौ इयाव नायनानै? डाक्टारा जोंखौ माने ट्रिटमेन्टखौ लाबाय थागोन, ओमफ्रायो हामागौमानि थांनो मोना होनदों आरोना। बिदि होनदों। इयाव गथ'फोरबो दङ नामा? गथ'फोर जोंना सानै, बैसानि जोंहा बिनानावनि सासे हौवासा, बेनो उन्दैसिन। बेसेबांसो बैसो जानाय? राजाया इसिना बेसेबां 5 बोसोर, ओमफ्राय जोंहाना सासेया 9 बोसोर, ओमफ्राय सासेया 12 बोसोर। ओमफ्राय नैबे दा गोदान होनाया खै बोसोर जाखोथाय? 11 बोसोरनिनो। ओमफ्राय दा फैगासिनो दंबावो बे आसामना नार्स थांनानै सोर जादों माने थिनहरगासिनो आरोना बे मेडिकेलाव। सोर जादों इयाव नामफोरखौ एसे बुंना होलाय। नामफ्राथ' आंनिया अनजु बसुमतारी, ओमफ्राय जोंहा सुजुमा बसुमतारी, गितासि बसुमतारी आरो रुफालि दैमारि, ओमफ्राय आरो आंनि नामा मामोनलाय? लिअ दैमारि, लिबिका नार्जारि, ओमफ्राय रिंखां नार्जारि आरो पुर्निमा नार्जारि, ओमफ्राय आरो इसिना मा नाममोनलाय? मिथालि बर', ओमफ्राय आरो हेमेन्त रामसियारि, ओमफ्राय आरो नोंसिना मनिका बर'नो। आङो फार्स्ट टाइमाव जोंहा फिसाजोआबो खिदों आरो खिनानै सानैबो बिसोर गोबाजोबदों। ओमफ्राय गोबानानै बिसिनि उनाव बिसोरो माबायाव जादों आरो 12टायाव, ओमफ्राय आं 4टायाव जादों। दा जोङो बुट जानानैसो जानाय बायदि मोन्दों, माने जों बेलेग दिनाव सिगाङावथ' जायाखैना। बिनि समबारनि सिगाङाव जों जेबो जायाखैमोन ना। समबाराव नङा होमबा माबाया बिश्वकर्माया, बिनि हरनिफ्राय जाबाय माने 12टानिफ्राय फिसाफ्रा। ओमफ्राय बिनि उनाव आं जाबाय 3टायाव। सानबेसेसो सानथाम जाफैबाय। सानथाम जाबाय दिनैजोंसो सानथाम। डाक्टार गाहाया माने सिरियास नुनायखाय माने हगार हराखै आरोना जोंखौ। आंथ' न'आवनो थैसिगौमोन, एखेबारे जे खंख्रा खंख्रि जाजोबदोंमोन सेलाइन होनाय लोगो लोगो। ओमफ्राय मानसिफ्रा माबा नानानै होबाय आरोना, सामब्राम गुफुर फुदुंनानै नानानै होबाय। गासै साबैसेसो जादों नोंसोरनि गामियाव? जोंनि गामियाव दा फैनाय मानि 15 जनसोआनो जाबाय। आमलाय गुरि दैमुगुरि। बिश्वकर्मा फुजायाव बुट जानायनि थाखायनो जादों। बिदिनो जानाय बायदि मोन्दों आरोना। बिनि सिगाङाव जों जेबो जाखायाखैमोन आरोना। दा जोङो हाखु दाखु फैनायबो जाबाय। ओमफ्राय आरो हाथारलाबा जों गारि रिजार्भ लानानै फैबाय आरोना। आरो डाक्टार गाहायाबो हगार हराखै जोंखौ। डाक्टार गाहाया मा होनदों? बाबु माबा माबि ओंखारोना, हरिदम कलिता। डाक्टारा मा होनदों नोंसोरखौ इयाव नायनानै? डाक्टारा जोंखौ माने ट्रिटमेन्टखौ लाबाय थागोन, ओमफ्रायो हामागौमानि थांनो मोना होनदों आरोना। बिदि होनदों। इयाव गथ'फोरबो दङ नामा? गथ'फोर जोंहा सानै, बैसानि जोंहा बिनानावनि सासे हौवासा, बेनो उन्दैसिन। बेसेबांसो बैसो जानाय? राजाया इसिना बेसेबां 5 बोसोर, ओमफ्राय जोंहाना सासेया 9 बोसोर, ओमफ्राय सासेया 12 बोसोर। ओमफ्राय नैबे दा गोदान होनाया खै बोसोर जाखोथाय?
11 बोसोरनिनो दा फैगासिनो दङ बे आसाम मोनहा नार्स थांनानै सोर जादों माने थिनहरगासिनो आरोना बे मेडिकेलाव सोर जादों इयाव नामफोरखौ एसे बुंना होलाय सोर नामफ्राथ' आंनिया अनजु बसुमतारी ओमफ्राय जोंहा सुजुमा बसुमतारी गितासि बसुमतारी आरो रुपालि दैमारि ओमफ्राय आरो आफिना मामोनलाय लिअ दैमारि लिबिका लिबिका नार्जारि ओमफ्राय रिंखां नार्जारि आरो पुर्निमा नार्जारि ओमफ्राय आरो इसना मा नाममोनलाय मिथालि बर' ओमफ्राय आरो हेमेन्त रामसियारि आरो नोंसिना मनिका मानिरो मनिका बर'नो যোৱা সোমবাৰৰ মানে বিশ্বকৰ্মা পূজাত আমাৰ গাঁৱত গোটেই পূজা দিছিল আৰু ন তাৰপিছত আমি পূজাৰ প্ৰসাদ অলপ খালোঁ তাৰপিছত নিজৰ ঘৰতো নোখোৱাকৈ মানে পৰৰ ঘৰত যাই খোৱাৰ পাছত হৈছে এইটো মানে আমি প্ৰায় 4:30মান বজাত যাই কেনে খাইছিলোঁ আৰু এইটো প্ৰসাদটো তাৰপিছত ৰাতি 12টামান বজাৰ পৰাই হৈছে আৰু মানে হাগা হোৱা মানে আৰু বমি এনেকুৱা মানে বহুত পেটৰ বিষ মানে 1 ছেকেণ্ডো নালাগে আৰু এইটো মানে হাগা লাগাটো তাৰমানে থিয়া হ'বই নোৱাৰি তাৰমানে এনেকুৱা অৱস্থা হৈছে তাৰমানে বিশ্বকৰ্মাৰ প্ৰসাদটো খাই মানে এনেতো গাঁৱত অলপ আছে আৰু এনেই ইয়াতে মেডিকেলত অহাটো এনে 15জনমান হ'ল আৰু নামকেইটা মানে অঞ্জু বসুমতাৰী মানে চিৰিয়াছলি বহুত দুৰ্বল হৈ গৈছে ইয়াতো চেলাইন 2টা দিব লগা হৈছে ইয়াতো সোমবাৰে ৰাতিয়ে আনিব লগা হৈছে তাৰপিছত আমাৰো সোমবাৰে হৈছে তথাপিও আমি মানে গাঁৱত অলপমান ইনজেকশ্যন লৈ মানে এক ৰাতিটো মানে কটাৰ পাছত মঙ্গলবাৰে আহিলোঁ আৰু আমি বুধবাৰে আহিলোঁ আমি বুধবাৰে আজি ৰাতিপুৱা আহিছোঁ আৰু ইফালে অঞ্জু বসুমতাৰীৰ ছোৱালী 2টা হৈছে আমাৰ ল'ৰাটোও হৈছে ছোৱালী 2টাৰ নাম এনে গীতা বসুমতাৰী আৰু সুজুমা বসুমতাৰী হয় অঞ্জু বসুমতাৰীৰ ছোৱালী 2টা তাৰপিছত আমাৰতো লিঅ दैमारी হয় ইয়াৰো মানে সোমবাৰৰ পৰাই হৈছে আৰু বহুত আছে এনেকুৱা ৰিখাং নাৰ্জাৰী আছে ইহঁতৰো হৈছে পূৰ্ণিমা নাৰ্জাৰী ইহঁতৰ ঘৰতে খাইছিলোঁ আমি প্ৰসাদটো আৰু মনিকা বড়ো এইটো এতিয়া চেলাইন লৈ আছে তাইৰো হৈছে আৰু হেমন্ত ৰামচাৰী এইটো মানে 11 বছৰমান হৈছে এইটো চেলাইন লৈ আছে আৰু আহি আছে গাঁৱৰ পৰা এতিয়া মিতালী বড়ো আহি আছে আৰু ইহঁতৰ শাহু আইও আহি আছে বজাৰৰ পৰা লগ গৈছিলোঁ ৰবিবাৰ বজাৰৰ পৰা লগ গৈছে তো এনে আমলাইগুৰি বুলি কয় আমলাইগুৰি ডিমগুৰি 2টা গাঁৱৰে হৈছে বগাজুলি এৰিয়া পৰে চেলাইনটো দিছে যদিও মানে জ্বৰ ভাৱটো ইমান এটা ভাল পোৱা নাই আৰু পেটৰ গৰম ভাৱটো ভাল পোৱা নাই আৰু এতিয়াতো আমাৰ বাবুও মানে চেলাইন দি উঠাৰ পাছতে এতিয়া 5বাৰ মানে হ'ল খোজ কঢ়াটো ডক্টৰে কৈছে যেতিয়ালৈকে ভাল নহয় তেতিয়ালৈকে ইয়াতে থাকিব পাছত কিবা অসুবিধা হয় যদি আমাক জনালে হ'ল এনেকুৱা কৈছে আৰু বৰ্তমান এতিয়া ছাৰ বাইদেউহঁতো আহি ট্ৰিটমেণ্টটো লৈ আছে খবৰটো লৈ আছে এতিয়া थांनाय समबारखालि बिश्वकर्मा फुजा होनायाव थारमाने बुट जानाय जादोंमोन आरो बे बुट जानायावहाय ओमफ्राय बुट जानानै हरनि समबारनि हरावहाय ओमफ्राय बे बुट जानाय फुजानि प्रसादजोंनो गथ'फोरनि बेराम बा जाय मोनजादों बे बुट जानायफ्रा माने बिदिनो खिनाय जादों गोबानाय जादों लोमजादों बिदिनो उदै सादों अनेक माने खस्थ' मोनदों आरो ओमफ्राय बिदिनो खस्थ' मोननानै डक्टरनिसिम फैनाय जादों कुमारिघाटा हस्पिटालाव गामिया जोंना ओमफ्राय बगाजुलि आमलाइगुरि गासै साबेसेसो जादों इदि गासै जानाया दा 15 जनसो जानाय जाहैबाय मोनसे न'खराव जोंहा 2 आरो सोरहाबा 3 सोरहाबा बिदिनो 4 बेफोरबायदि जानाय जाहैदों आरो दा डक्टरा नोंथांमोनखौ नायनानै मा होनदों डक्टरा दा जोंखौ बुंनाय मथेबाथ' माबोरैहाय प्रसादखौ माबोरैहाय मा होनानै बानायनाय माबोरैहाय जानाय बेफोरखौ सोंदों आरो मोजाङै सोंनायाव ओमफ्राय जों खोन्थाना लानायसै
प्रसादखौ जोङो हाथाइनिफ्राय बुट बायनानै लांदोंमोन कुमारिघाट हाथाइ फुटपाथ रबिबारखालि हाथाइ गिदिर जायो नालाय बे रबिबारखालि हाथाइ जानायाव फुटपाथ दखाननिफ्राय बुटखौ बायनानै लांबाय बा आपेल आंगुर बेफोरखौ बायनानै लांबाय ओमफ्राय न'आव लांनानै बिदिनो मेक्सिंगा बानायनानै प्रसाद बानायनाय जाहैबाय प्रसाद बानायनानै जानाय जादों होननानै जों डक्टरनो फोरमायना होनाय जादों आरो नोंथाङा गावनि फेभरेट शो नायनायाव स्ल' इन्टारनेट स्पिडनि थाखाय बानायफैबाय नामा? गोजोननि नोगोर क'क्राझाराव नोंथांमोननि थाखाय आर'नाइ टेक्न'लजिसआ लाबोदों हाइ स्पिड फाइबार अप्टिक ब्रडबेन्ड प्लान्स। मात्र 399 रां पार मान्थआवनो नोंथांमोना आनइन्टाराप्टेड स्ट्रिमिं, गेमिं, आपल'ड, डाउनल'ड आरो ब्राउजिं खालामनो हागोन। आबुङै मिथिनो थाखाय गाहायाव होनाय वेबसाइटआव नायनो हागोन आरो नैबे जामबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन। जामबुं नङा जाबाय 8812989283 नङाब्ला 8099554827।